रुपु होनबाथाय मोनसे बाथ्राखौ आं गोसोआव फैयो। मोनसे समाव जोङो सोरजोंबा गावथारजानो नागिरदोंमोन नैफोरबायदि स्टेजाव माबा माबि बुंनायनिनो। बिनि थाखाय जोङो नैबे बिथां बिकेनि न'आवनो दंफैयोमोन। बिकेनियाव बिकेखौ सिनायोना सिनाया? बिकेनि न'आव दंफैयोमोन। जों गिनानै दाब्ला आं गावथारजानो नागिरदोंमोन, बेयावनो दंफैयोमोन। ओमफ्राय बेयाव सासे मानसि लोगो मोन्दोंमोन, बिथांनि मुङानो जाबाय बुटेन फाग्ला। मानसियासो दं नामाब्रा फाग्ला, देन्जारलै गिनांगौ मानसिखौ। आच्छा, बुटेना सासे लानो नागिरबाय दं, नोंथांमोना मानो होआखै? हा? साब्रै लायो साबा लायो होबाय था। बेलेगनो होआबाबो बुटेननो होलाबाय थाथो फाग्लाया। हाबासो जागोन ना, मानसिसो बारायनांगौ। लाथो बेलेगा लायाबा बुटेना लाबाय थाथो, बेसे लाना लाबाय थाथो। दाना जोंखौ गावथारनो नागिरबाय, बिकेनि न'आव थाफैबाय। बुटेना लोगो मोनबाय, सोर गावथारग्रा जों दंना, थाबाय था ओरै जाहैबाय। फाग्लानावथ' ओरै गुसुं थाखाबाय थायो। खेबग्रा ओरैजाय। आनिफ्राय गावथारजानो गिनानैनो बे बिकेनाव थाफैदो स्रि स्रि। गिनालै जों दं नै मालखौ नुवाखै जाबाय। आनिफ्राय ओरैजाय सियाराव जथाबना आंनिखौसो ओरै थिया सिदा। माथो थैनाया जेरैखैबो दं। थैनायखौनो गिना फैदो, माला आंनिखौसो सिदा। बोरैबा ट्रेगाराव नांनांगौ, आंनाव थौ सौबो। माथो थैनाया जेथिंबो दंलायथारा, जि गिनाय। मालखौ आरो लानाया माबा गैथारा, आबोर गैथारा। आनिफ्राय गिनालै जों दंबाय, थिउ थिउ ओरै नागारबायानो। आनिफ्राय सिआरपिफोराथ' ज्राम ज्राम फैजोब्बाय। अरिजिनेल दे, आं थगायाखै। सिआरपिफ्रा ग्राम ग्राम बिकेनि न'खौ आवग्रिजोब्बाय। ओमफ्राय आवग्रिजुनानै जों आरो खारखुमाबाय। आनिफ्राय अखानायै सिआरपिफ्रा थांजोब्बाय, नागिरबाय। बुटेन फाग्लानि बाखर माखिया लामा सामा गनानै दं। मार फाग्ला मानसिया, बेखायनो बिथांनो सासे होबावनांगौ जियानो जा। दा गोजोननाय थाबाय रायजो नोंथांमोन। नोंथांमोननिखै अखा हायाखै, जोंनिखै जोबोद अखा हादों मैयानिफ्रायनो। आनिफ्राय बेयावथ' सिगांनिफ्रायनो लिंहरखानाय नालाय, बेयाव आंखौ मथा मथि 7टायावनो मोनफै होनना बुंदों। ओमफ्राय मैयानिफ्रायनो अखा हानाय, लाइन साइन गैया, एकदम बन्द'। मबाइलावबो चार्ज गैया। दाना आङो फुंनिफ्रायनो नायबाय थादों ओरैजाय सानखौ, खैथा जाखोलै होननानै। दाना सानखौ ओरै नायबानो माबा खि। सानखौ ओरै नायबानो खि मोनामो। मा जाखोलै दिनै सानालाय मा खि मोनामो? ओरै सानखौ नायबानो खि मोनामो। उनाव मा खि मोनामबाय थाखोलै होननानै नायबा आस्थामाव दद्रा। खिबु सुनायाव आस्थामावनो खि। आं सानदों सानावनो खियानो नांबाय नामालै, आंनि आखायावसो नांना दंमोन। लद्रा नांनांगौमोन। ओमफ्राय आस्थामखौ दोनबोदां दा हसालै। थगायाखै आं, बै दाब्लाजो फैलाजोसो थगायो। मैया फैनानै माथो दाब्लाया थगायलांदोंनो। मा थगायदों मैया फैलाया, दाब्लाया? नोंथांमोनहा जुदि दंबा, गोसोआव दंबा, मा होनदोयो? सिनेमायाव लायोनो एक्टरजों एक्ट्रिसजों खुदुमलायबाथाय प्लास्टिक होनानैसो खुदुमोनो। थगायदोयो, हिनजावखौ गिनानैसो थगायदो। दाख्लै बावै नोंथांमोना बेयाव थानायफोरा मानसिफोरा नायनाय नायो, गोसोआ बोरायखौ नायदोंमोन ना? बेयाव ओंखाम संग्राखौ खुदुमदों ना खुदुमाखैमोन? बे अरिजिनेलथार, बेयाव प्लास्टिक। बे फाग्लाया हिनजावखौ गिनानै थगायलांदों। बहालाय मा प्लास्टिक होबाय फाग्लालाय? हिनजावखौ गिनानैसो थगायदों रायजोफोर। दा जियानो जा रायजो नोंथांमोन, बेवहाय दिनै बाथौ मेला जाबाय दङ। बेफोरबायदि बाथौ मेलाया जोंनिया बयनिख्रुइबो मोजांसिन जायो। जोंनिनो बर' जायगा,
बरबरियाव जों बाख्नायनांगोन। नेक्स्टआव दं जोंहा मोनसे बागानपारा, बेयावबो बाथौ मेला जायो, जों बेखौ बाख्नायनांगोन। दिनै नोंथांमोना दिनै 3थि बोसोराव आगान सुरबाय काति मेलाया। दा आं नोंथांमोनखौ ओरैसो बुंनो खावलायगोन, दाख्लि बावैसो एसेबां ग्रोम दुर्गा फुजा जाबाय, थाखा फैसा गोसो देहा गासिबो मेंजोब्बाय। दिनै मानसिया दुर्गा फुजायाव जेसेबां ग्रोम जादोंमोन दिनै खम जादों। मानो जादों? फैसा थाखा गैला, मेंबाय, बेसेबां फुजा जाबावनो। दा बेखायनो आं नैबे बाथौ मेला खुंग्रा आफादखौ आं खावलायनोसो लुगैदों। बिथांमोना गाज्रि मोनबाबो जेबो नङा, आं गाज्रिखौनो मोनजागोन। बेयाव मानो दुर्गा फुजा खुंनांगौ? खुंग्राया खुंथों, खुंनोबो नांगौ। दुर्गाखौ फोथायग्राबो दङ। दुर्गाया हिन्दुनि मोनसे मोदाय, जायखौ बिथांमोना गसायना फुजियो, मोदायना फालियो। दा जोंना बर'फोरा जाबाय बाथौइजिम, जों हिन्दु नङा, जुदियावबो जों हिन्दु बुंनानै लायो। दा बेखायनो जों बेखौबो बिथांमोना जायफ्रा फालियो बेखौ फालिथों। नैबे बाथौ फुजाखौ फावसयना लायालासिनो जाय दिना दुर्गा फुजाखौ फालियो बै सानखालिनिफ्रायनो बे बाथौ मेलाखौ जुदि फालियोब्ला, जायखौ बागानपारायाव फालियो, जायखौ बरबरियाव फालियो, बिथांमोनना फालिनायनि ओंथिया मा? मोनसे समाव बे बरबरि एरिया बागानपारायाव मा गैयामोन? बर'नि फुजा गैयामोन। बे दुर्गा फुजायानो जोबोद गिदिर ग्राम जायोमोन। बागानपारायावबो जोबोद गिदिर बे दुर्गा फुजायानो जायोमोन। दाना नायबाय बर'नि एरिया, ग्राम गासिबो बर'। दखानिफोरा गुबुन हारिनि, मेथाइ दखानियाबो, स्टेसनारि दखानियाबो, खेला दिन्थिग्रायाबो गासिबो गुबुननि फैसाखौ आरो बर'फोरासो हरबाय थायो ज्राव। दा बेखौ साननानै बरबरि एरियानि मानसिफोरा, बागानपारानि एरियानि मानसिफोरा मा खालामबाय? जोंबो माबा मोनसे खालामनांसिगोन। जोंनि हारिमुखौ जों दिन्थिनांगोन, जोंनि धोरोमखौ जों दिन्थिनांगोन होननानै बिथांमोना मा खालामबाय? बागानपारायाव, बरबरियाव बाथौ फुजाखौनो बे दुर्गा फुजाजों लाफाबाय। जायनि जाहोनाव दिनै बिथांमोना बाथौ फुजाखौ ओरैबायदि मोजाङै फालियो, हारिमुखौ ओरैबायदि मोजाङै लाखिनानै दोनदों। दा बेखायनो दिनै बेयाव मानो एसेबां फैसा थाखा गारनो, मोननै 7 दिन 8 दिन मानो फुजा खालामबाय थानो? बेखायनो आं खावलायगोन बे कमिटिखौ, जाय समाव दुर्गा फुजा जायो बे समावनो बे बाथौ फोरबोखौबो बेखौनो जुदि लाफानानै होयोब्ला, जायफोरा दुर्गाखौ खुलुमबाय, जायफोरा बाथौखौ खुलुमबाय, बेयाव जेबो गाज्रि मोनलायनाय फैनाङा, गाज्रि सानलांनाय फैनाङा। नङाब्ला नैबे जोंनि नैबे रुपु ओनसोलनि रायजोफ्रा ओरैबायदि खस्थ' मोनगोन, थाखायै फैसायै मेलेमै। बेयाव गोबां फरायसुलिफोर दङ, गोबां फरायग्रा बिमा बिफा दङ। बिथांमोना जुदि बेयावबो 7 दिन थानांगौब्ला, बेयावबो 7 दिन थानांगौब्ला, नै दा हाफ यारलि जानोसै बा हाफ यारलि जाखांबाय, टेस्ट जानोसै, परिखा फैगोन। बेयाव जुदि 7 दिन फुजिबाय थायोब्ला, मेलाखौनो जुदि नायफैबाय थानांगौब्ला, गथाया मा जागोन? मेलाजोंनो माथो जोंना थांगोन, समा ओरैनो थांगोन 14 दिन। दा बेखायनो आं खावलायगोन, जिखिनि समखौ जोङो फालिगोन, दुर्गायाबो दुर्गाखौ फालिबाय थाथों, बाथौआबो बाथौखौ फालिथों। नङाब्ला जों जुदि फुजिनायनि नामावनो समखौ जुदि 14 दिन गाहाम जुदि दोननांगौब्ला, जोंनि खुदियाफ्रा फरायनायाव लोरबां जागोन। खालि नैबे फुजा मेला ओरैनो जों नुयो गुबुन फरायसालियाव जायोना जाया मिथिया, जोंनियाव खाथियावनो लोखि फुजा दङ। लोखि फुजा थायोब्लाबो जोंनि खुदिया माब्लाबाबो एबसेन्ट थाया। 60 जन दंब्लाबो 80 जन दंब्लाबो फुजा थाबाबो जोंनिया गासिबो ज्राम फैजोबो। नाथाय गुबुन फरायसालियाव नुयो फुजा थाबाय माने बे फरायसालियाव फैला। दा बेखायनो जुदि
नोंसिनि रुपुयाव बे नांजाबनायावनो हाई स्कुल दङ हाई सेकेन्डारि दं बेयाव जुदि खुदियाफ्रा फैयाब्ला 14 दिन जुदि फुजा जायोब्ला मा जागोन खहा जागोन ना जाया जोङो बे खहाखौ मेगनजों नुवा नाथाय बे खहाया जोंना सिं सिं जाबाय थायो खुदियाफोरनि गोसोफ्रा खालि मेलाखौल' नांगौ मोजां मोनलायनो गोसो थोलायनाय गावनि सेंग्राखौ गावनि सिख्लाखौ लोगो मोनलायनो खाबु नांगौ दा बेखायनो आं खावलायगोन रायजो नोंथांमोन जाय बिथांमोना बे मेलाखौ फालिदों बे मेलाखौ दुर्गा फुजाजोंनो लाफानांगौ जों रावबो फुजाखौ गाज्रि मोना दुर्गाखौबो मोजां मोनग्रा दङ दुर्गानिफ्रायबो जोङो बोर मोनदों माबा मोनसे बाथौनिफ्रायबो बाथौ माबा मोनसे बोर मोनदों बेखायनो आं खावलायगोन फैगौ बोसोरनिफ्राय बे फुजाया खनसेयावनो जानांगौ नङाब्ला नोंथांमोना 7 दिन जुदि समखौ गारबाय थायोब्ला नोंथांमोना जोबोद खहा जागोन बे आंनिफ्राय खावलायनाय थाबाय नोंथांमोना गाज्रि मोजां मोनो गाज्रि मोनो नोंथांमोननि खोथा गोजोननाय थाबाय आच्छा रायजो नोंथांमोनाथ' बेयाव थानायफोरा गासिबो बाथौआरि गुबुनबो थानो हागौ दिसुन दा दाख्लै बावै बैसागो थांबाय बैसागो फैबाय दं बैसागोआव गावबा गावनि हौवाखौ साबैसे खुलुमनाय आखाइ थिखांनाय माथो रावबो हिसाबै गावनि हौवाखौ खुलुमग्रा गैया दा दाख्लै बावै गरेस्वरखैजा थांनानै सोंदोंमोन आङो देनाय आइजो नोंथांमोना बैसागोआव गावबा गावनि हौवाखौ साबैसे खुलुमखो होननानै सोंबाय सासे बुरैयाथ' बया रागा जोंनो गारबायलै थाद लेवरा मानो खुलुमनांगौ बे हौवाफोरखौलाय जाबाय देन्जार रागा जोंदों आंखौसो रागा जोंहरदों सामफ्रामबो जौ लोंनानै फेनानै थाबाय थायो फैसा थाखा गैया जौ लोंनानै थाबाय थायो मोनामब्रुम बेफोरबायदि हौवाखौ खुलुमनो दा बिनिफ्राय बुजिनो हायो हौवाफ्रा मा बुजिखो हौवाफ्राबो एसे बुजिनांगोन नों सामफ्रामबो जौ लोंनानै थाबाय थायोब्ला थाखा फैसा आरजियाब्ला सामफ्रामबो जुदि जौ लोंनानै थाबाय थायोब्ला सोर फाग्ला हिनजावालाय नोंखौलाय खुलुमजानोबो एसे हौवाफ्रा मोजां जानांगोन ना जानाङा हिनजावफोरखौल' खुलुमजानो लुगैबा माबोरै जानो दा जियानो जा रायजो नोंथांमोन आं बेखायनो खावलायगोन बेयाव थानाय आइजोफोरखौ खावलायगोन दिनै जोंनि गेजेराव गोबां आइजोफोराल' नङा हौवाफोराबो आइजोखौल' बुंबा थानाय जानाय नङा आइजोआबो जादों हौवाफ्राबो जादों दा दिनै जों नुदों गासै बेसादखौनो हिनजावफोरनो होजोब्बाय माइरं रेशन कार्डबाबो हिनजावफोरनो होबाय मामोनलाय आरो न' मोननांगौब्लाबो हिनजावफोरानो मोनो अरुनदय मोननांगौबाबो हिनजावफोरानो मोनो साइकेल मोननांगौबाबो हिनजावफोरानो मोनो गासिखौबो हिनजावफोरानो मोनो दा मोननायनि उनावनो हिनजावफोरा खर' गिदिर जाजोब्बाय बेनिफ्राय बै अफिसाव थांनाय समाव माब्लाबा आधार कार्ड नांगौ भटार कार्ड नांगौ बिखौ हैनो थांनायावनो सोरबा साफा खखाबाव दारि गोनां हिनजावफ्रा बांसिन खखाबाव दारि गोनां थाबाथाय मानो एसे मोजां मोनो खखाबाव दारि गोनां थाबाथाय मोजां मोनग्रा हिनजावफोरा साबेसे दं खाथियाव दा थिखांनाय नङा र' लाजिगोन ना मानो एसेबां मोजां मोनथाय खखाबाव आंनाव गैया दाना खखाबाव दारि गोनां लोगो मोनबाय फैसा गोनां लोगो मोनबाय गावनि हौवाखौ मोनामब्रु दाना गावनि हौवाखौ गारनानै बेलेगजों लाइन मारिग्रा जाबाय दा बेखायनो बेयावबो एसे लस जादों साफ्रोमबोखौ बुङाखै रुपुयाव एसे खम खोमा गैथारा खोमा ना दङना जानो होनाङा खमावनो एसे बुद्रुखा हौवाफोरखौबो बुद्रुखाय बुथेनमोनखो माव दंलै मानसिया बुथेना बुथेनल' होदै बेलेगनो होआबाबो लाथोयो लायोबा
ओमफ्राय जा सासे दंमोन बै खराइबारिनि सासे दंमोनलै जा एक्टर केसर फैदोंना मानसिया डेन्जार एक्टरमोन नोंथांमोनाथ' मिथियाखै एक्टरसोमोन इयो जोंनि बहुद सिगां एक्टर आरो लायोबा बिबो लाथो चेयारमेन जायोबा बिनो जाथो सासेल' दा जियानो जा रायजो नोंथांमोन फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों समा गोबां जाबाय मेथाइ खनग्रा गोबां दंबावो आसा खालामगोन दिनै नोंथांमोना नैबे बाथौ फोरबोखौ जेरैबायदि ग्रोम ग्रोम खुंदों जों दिनै बर'नि धोरोम हिसाबै जों गावनि धोरोमखौ फुजिनो सोलोंनांसिगोन दिनै जोंनि आथिखालनि सेंग्रा सिख्लाफोरा गाननाय जोमनायखौथ' आं बुंला मन्दिराव हाबनो बाग्रा जाबाय जाय मानसिया खर' गंलायनो हाया बे मानसिया जेब्लाबो मालायनि बाथ्रा लानो बायो मालायनि बोसोन लानो बायो दा बेखायनो जों जोंनि फिसाफोरखौ गावनि गथ' गथायफोरखौ खनसेबाबो खर' गंलायनो हानांगोन मन्दिरनि सिङाव खर' गंलायनो हायोब्ला बिमा बिफानि खर' सिङाव गंलायगोन जाय मानसिया खर' गंलायनो हागोन बे मानसिनि गोसोआ गुरै जागोन जेब्लाबो गाज्रि खामानि मावनो हानाय नङा दिनै नोंथांमोना मिथिगौ नोंथांमोना साननो हागौ जायफोरा मेथाइ खनो जायफोरा मोसायो जायफोरा आर्टिस्ट बिथांमोना दिनै माब्लाबाबो ड्राग्स जाया ड्राग्स जानाय खोनादो मेथाइ खनग्रा सल' खनग्रा दामग्रा देग्रा मोसाग्रा बिसोर माब्लाबाबो ड्राग्स जाया मानो जाया सासे मानसिया ड्राग्स जाबाय माने मेथाइ खननो हाला सासे मानसिया ड्राग्स जाबाय माने बियो दल दामनो हाला सासे मानसिया ड्राग्स जाबाय माने बियो एक्टिं खालामनो हाला दा बेखायनो आर्टिस्टफोरा माब्लाबाबो ड्राग्स जाया नाथाय जायफोरा मोसानायावबो गैया मुसुरनायावबो गैया दामनाय देनायावबो गैया बिसोरसो दिनै ड्राग्स जायै जायै मा दं फाग्ला जाबाय दङ सासेल' गथ' फाग्ला जाबाय दङ दा बेखायनो जोङो बिनिफ्रायबो होबथानो थाखाय जोङो गावनि खुदियाफोरखौ कालसाराव लाबोनांगौ दिनै बेयावनो मोनसे मा दङ मिउजिक स्कुल दङ मा नाम मिउजिक स्कुल नामा पुर्निमा मुङाव बेयाव मिउजिक स्कुल दङ बेयाव नोंथांमोना मा खालामनाय मेथाइ दामनाय मेथाइ खननाय मोसानाय मुसुरनाय बेयाव लाबोनानै गावबा गावनि खुदियाखौ बेयाव थानाय बिमा बिफाफ्रा साबैसा लाबोयो बेयाव आखाइ थिखांनाय गैया दाना जों बेयाव हरनो बायो मानो हरनो बायो सिनेमायाव थाङोबाथाय गाज्रि जायो सिनेमायाव थांबाथाय गोसोथोलायनाय जायो आखल आखुफोरा गाज्रि जायो नाथाय नङा रायजो नोंथांमोन दाना नोंथांमोना नाय बुटेन मोना मास्टारानो नङा बिसोर कालसारानो नङा बुटेनाबो माथो सानै लायो आरो मास्टारफोर दङ साख्रियालाफोर दङ माहाजोन दं थिखादारफोर दं बिसोरबो माथो सानै लागिबाय थानो नागिरो नाथाय कालसारया बयजोंबो सिनायजानाय नालाय बिथांमोनखौ थाबनो मिथियो बेयो आलादा बाथ्रा दा बेखायनो जोङो दिनै हारिमु लाइनजोंबो हरनो नाजानांसिगौ दिनै नोंथांमोना मिथिगौ नैबेयाव दा करुना राभा फैगोन बे करुना राभाया नोंथांमोननि बे रुपहुइनिफ्राय बेसे लांगोन दायो 80,000 लांगोन 80,000 लांगोन करुना राभाया दाना बे 80,000खौ जुदि नोंथांमोननि जायगायावनो मेथाइ खनग्रा थानायमोनब्ला मोजां मानसि थानायमोनबा जायगायावनो थागौना थायामोन दा आं बेयाव फैदो नोंथांमोननिफ्राय बेसे लांगोन 50,000 लांगोन आं दायोनिफ्राय 50,000 मैया दाब्ला फैदोंमोन दाब्लाया बेसे लांखो 50,000 लांबाय मेथाइ खननाय हो मोसानायाव हो बिनि गोसोआ जोबोद मोजां जागोन माब्लाबाबो गाज्रि जाया नोंथांमोना गाज्रि साननो हागौ मानो होनबा मोजां मोनलायनाय माबानाया बे मानसिनिनो आखुखा बियो कालसाराव थाबाबो थागोन मास्टार जाबाबो थागोन साख्रियाल मावबाबो थागोन बियो मानसिनि आखल बेखौ जों होबथानो हाया दा बेखायनो आं खावलायगोन बेयाव थानाय बिमा बिफाफ्रा गावनि खुदियाफोरखौ मिउजिक स्कुलाव होथों मिउजिक स्कुलाव होनानै जेब्ला मानसि हाई सेकेन्डारि पास जागोन हाई सेकेन्डारि पास जानाय लोगो लोगो क'क्राझाराव जोंहा फाइन आर्ट्स कलेज दं बेयाव सावगारि आखिनायनि मोसानायनि मुसुखा दाननायनि फाइन आर्ट्स कलेजाव नोंथांमोना फरायहो स्कलारशिप मोजां मोनो बेयाव बोसोरथाम बोसोरब्रै फरायदो हाई स्कुलनि मास्टार जाफैदो मोसानायनि मेथाइ दामनाय मेथाइनि मुसुखा दाननायनि
दा बेखायनो आं खावलायगोन नोंथांमोना खालि मेथाइ खननाय बेफोरखौ रंजानायल' साननाङा दिनै नैबे फोरबो जादों बेयाव दामग्रा देग्रा दङ दामग्रा देग्राफ्रा दा सासेयाव बेसेबां लांगोन बिथांमोना 5,000 लांगोन बिथांमोना सानसेबो जिरायनो मोना सानफ्रामबो प्रग्राम सानसेयाव जुदि 5,000 मोनोबा बेसेबां मोनगोन मा लस दं बिथांमोनाबोथ' फिसिनो हागोन ना बा फिसिबायानो दङ सोरनिबा बार्थडेआवबो प्रग्राम जायो बेयावबो मोनो दा नैफोरबायदि प्रग्राम खुंबाय थानाय माने जोंनि आर्टिस्टफोरनि फैसा फैबाय थानाय दा बेखायनो आं खावलायगोन जोंनि सावथुन मुलुगखौ बा हारिमुनि मानसिफोरखौ नोंथांमोना गाज्रि नोजोरजों नायनाङा हारिमुनि मानसिफ्रा जेब्लाबो मोजां बाथ्राखौनो सानो हारिमुनि मानसिफोरनि गेजेराव गोबां गोरों दङ दा नोंथांमोना नायनो हागौ सुलेखा मेदामा सासे प्राइमारिनि फोरोंगिरि राजिब ब्रह्म बिथाङा क'क्राझार इन्जिनियार कलेजनि बिथाङा केरानि क्लार्क मावो अम प्रकाश बिथाङाबो साख्रि मावो मेडिकेलाव बयनिख्रुइ बर'नि साबसिन मोजां ड्रामा लिरगिरि स्क्रिप्ट लिरगिरि पंकज लाहारी बिथाङा हाइ स्कुलनि मास्टार बिथाङा मोनसे फिल्म लिरनायाव बेसेबां लायो 7 लाख 8 लाख लायो जुदि बोसोराव मोननै फिल्म लिरोबा बेसेबां मोनगोन 16 लाख 15 लाख दाना होमबा सिनेमा लिरनायाव मा लस दं सासे प्राइमारिनि मास्टारा बेसेबां मोनो 4 लाख 5 लाख मोनो बोसोराव दाना अब्ला मोनसे फिल्म लिरनायावनो जुदि 7 लाख 8 लाख मोनोबा बिदि जानो हाया सासे एक्ट्रिसआ बेसेबां मोनो फुजा मोना 1.5 लाख 2 लाख लायो 3 लाख लायो फिल्म लानानै फिल्म मोननै मोनथाम फिल्म मोनोबा बेसेबां मोनगोन दाना होमबा बेजों मानो जानो हाया खालि जों मा खालामनांगोन गावबा गावनि खुदियाखौ खमसे खम ग्रेजुवेट खालामनो हानांगोन मास्टार डिग्री लानो हानांगोन अब्लासो बुजिगोन दा जोंनि गोबां आर्टिस्टफोरानो साफ्रोमबो MA पास BA पास जेसेबां आर्टिस्ट दङ दा बेखायनो नोंथांमोनखौ खावलायगोन हारिमुनि मानसिफोरखौ नोंथांमोना हारिमुआव थाङोब्ला गाज्रि जायो बेखौ साननाङा हारिमुनि मानसिफोराबो मोजां दङ दा जियानो जाराय नोंथांमोन दिनै नोंथांमोना जोबोद खस्थ' खालामनानै जिरायबाय आंखौ बेसिम लाबोनानै नोंथांमोनजों नुज्लाय होनायनि थाखाय खाबु होनायनि थाखाय बे खुंफुं आफादनो साबायखर बावनाय जाहैबाय ओमफ्राय मोनसे बाथ्राखौ जोबनायाव खावलायबावगोन फैगौ बोसोराव आं फैबावगोन नाथाय बे फैनाया दुर्गा फुजा आरो बे मोनसेयावनो ज' जानायखौ आं नुफैनांगोन बेखौनो खावलायनानै आंनि नैबे दिनैनि हाबाफारिखौ फोजोबनायजों लोगोसे बेखेवनानै होबाय होननानै फोसावबाय गोजोन्थों रायजो नोंथांमोन गोजोननाय थाबाय भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों